दीदी मार मार थैला एक जुआन ने मार थैला वाटै नागरि मल माने वाफां बुफां बायनानै जरा अब हानो जों दिनै कायसा जिनि मालखौ मथनै र कपाल कतर हनै आजाखिया तामनि माले दिनै किचा सा वाटै फुंना बायनो नगबार वाटै फुंना बायनो लामाबो बुफां कतर मा कायसा कलाइमानि यागनि हते बांचुइ माखासेनि आमचाइनि मालखौ मथनै र सागनो कात्री मांखा गोबां कुक मालखौनो अजागा तामनि हिमालय अजागा तिनि बुफां कतर मा कलाई लामाओ केबेंजाक किचा सानि बागैनो तिनि काटिखा अब खासिनि तेलामुरा आदि ब्लक नि बिसिङाव खलजाक दुस्की आमचाइनि लामा रावनो नुखायनो रगवाना थांनाय लामा किनार किनार बुफां कतर अब हायनो वाटै नागबार फाके किरिजाक लायो बतै हायकै चालंनाय बा बबा हायकै नुवानाय तामनि हिमालय अर बेलायनो बुफां कतर कि मासे किरिमसिया अब हागिनो पाल खाय तिनि अजागा बुफां नलायना नांखा जिनि जरा बाइक गारि चालंनाय र बुरुं borok तिनि अजागा कसाजाक बाक्साबा काइले पान्डानि फिरगै कसाजाक दङ अब हायनो नरक गदि जिनि दुस्कीनि आपडेट निउस नायनो हंके नरक जोंबाय गोदालै थांलि ते जिनो चेनेल सब्सक्राइब खालामदे बेखौनो हामबाय नायथंनि बायथाक जरातै कामो बतै हायकै काटे लाखिया Heben da tong jak muta da ba hinke nong ro kora do krije nong ya go ta mang kha kun tong ye cholbo ya so nor hage bisnya oi ja phabi gede thela ko thela hey मार थैला दीदी नगर लगे